खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैनिसिमबो बरायनायखौ बावहरबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। मन्त्रि रन्जित कुमार दासआ आलु आरो पियाजनि दामा बारायनायखौ हेंथा होदों। आसामाव थोजासे आलु आरो पियाजफोरा दं, बेखायनो बेफोरनि दामखौ बारायनो नाङा होननानै फोरमायदों मन्त्रि रन्जित दासआ। मख'नो गोनांदि आसामाव हाबफैनो गोनां 200नि बांसिन आलु आरो पियाजफोरखौ लाबोनाय ट्राकफोरखौ सोनाब बेंगलाव होबथानानै दोननायनि सायाव गुबुन गुबुन खौरां बिजोंफ्राव फोसावनायनि उनावनो आसामाव आलु आरो पियाजनि बेसेना बांनो हागौ होननानै आराव जादोंमोन। बेखौ लानानैनो माखासे फालांगिरिफोरा बेनि खाबुखौ लानानै आलुनि बेसेनखौ बारायदों होननानैबो मिथिनो मोन्दों। बेनि गेजेरावनो आसामाव थोजासे आलु पियाजआ दङ होननानै बुंदों मन्त्रि रन्जित दासआ। बेखायनो आलु आरो पियाजनि बेसेनखौ बारायनो नाङा। सोनाब बेंगलाव आलुआव ट्राक गारिखौ होबथानानै दोननाया आसामाव जेबो गाज्रि गोहोम खोख्लैनाय नङा, मानोना बेंगलनि सोरखारा ट्राकफोरखौ साननैसो होबथादोंमोनब्लाबो लासैनो आसाम फारसे फैफिनगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। आसामाव उफ्रा बिसायख'थिया मोनबा बियाबाव फैगौ सेप्तेम्बर दानाव बिसायख'थिया खुंजागोन। गोजाम बिधान सभानि बियाब बादिनो उफेरा बिसायख'थिखौ खुंगोन। उफेरा बिसायख'थि खुंजानो गोनां बियाबफोरा जाबाय सामगुरि, सिडली, बङाइगाव, धलाई आरो बिखाली। रायजोआरि बिसायख'थि आय'गआ दिसपुरनि जनता भवनाव मोनसे खौरांगिरिनि मेलजों बे खौरांखौ फोसावदों। मैया चिरांनि सिडली कासिकट्रा गोजौसिन फरायसालिनि सेथि अख्रांमा नायसंग्रा मिरु सिन बसुमतारीनि गोसोखां अख्रांमा नायसंग्रा मिरुखौ बेखेवबाय बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा। रुंसारि सिन बसुमतारीया बर' खौरां बिजों आरो थुनलाइनिबो सासे आखा-फाखा सोलोंथाइगिरिमोन। मैया बिथांनि मुङै गायसनजानाय अख्रांमा नायसंग्रा मिरु सिन बसुमतारीनि गोसोखां अख्रांमा नायसंग्रा मिरुखौ बेखेवनायाव बिटिआरनि सिएम प्रमदजों लोगोसेनो इएम गौतम दास, विल्सन हासदा, डक्टर टिएन सुरेश कुमार, बारग' गागि अख्रांमा बिगियानगिरिफोर आरो कासिकट्रा गोजौसिन फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसाफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन। गलाघाट जिल्लानि नुमलीगड़आव गुलि गावनाय जाथाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला गंसे मबाइल टावारनि बेटारिखौ खावनो नाजादोंमोन सा 6 सिखाव हानजाया। बे जाथायनि बागै स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनाव पुलिसआ सिखावफोरखौ हमनो थाखाय गोख्रै अपारेसनखौ खालामदोंमोन। नाथाय सिखावफोरा पुलिस फैनायखौ खौरां मोननानै खारखोमानो नाजादोंमोन। बे खारखोमानाय समावनो पुलिसआ गुलि गावहरो, नाथाय गामिनि रैखाथि हान्जानि हेफाजाबजों पुलिसआ साथाम सिखावफोरखौल' हमनो हायो आरो साथामा खारखोमालाङो। हमजानाय साथाम सिखावफोरा सनाबर आली, आब्दुल कालाम आरो जैदुल आली होननानै मिथिनो मोननाय जादों। नलबारिनिफ्राय गलाघाटसिम सिखाव खावनो थाखाय थांदोंमोन बे दुथां सादु सिखावआ। 39 नं माहारियारि राजालामानि फुलनिबारियाव थांनाय हरनि समाव जादों बे सिखाव खावनाय जाथाया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता ओनसोलनि साखाथियाव गोबां सिलाइफोरखौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला चिरां जिल्लानि पुलिसआ 2 एके सिरिस राइफल आरो गंसे पिस्तल, 2 वाकि-टकिज आरो 3 रिजिभारबो मोननो हादों। नाथाय बेफोर एके सिरिसनि सिलाइ आरो पिस्तलफोरखौ सोरनि एबा सोर दोनदोंमोन बेखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै आरो बे जाथायनि बागै पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ होननानैबो मिथिनो हाबावदों। बिटिआरआव सिलाइ लाग्रा आफादफोरा जोबनायनि उनावबो आरोबाव फिन सिलाइ मोननाय खौरांफोरखौ जों नुनो मोनबोबाय थादों। बङाइगावनि साखाथिनि फोरोंगिरिखौ साख्रिनिफ्राय बोख्लायबाय। जाथायनि बागै मिथिनो हानाय बादिब्ला बङाइगावनि हरिराम महेश्वरी हिन्दी प्राइमारिनि गाहाय फोरोंगिरिया थांनाय 20 जुनाव गावनि स्कुलनि फरायसाफोरनो एक्सपायार जानाय बिस्कुटखौ जाहोदोंमोन, जायनि थाखाय फरायसाफोरा सोरबाबा गोबानाय, सोरबाबा बायदि देहानि बेरामजों भुगिनो गोनां जादोंमोन। सासपेन्ड खालामजानाय फोरोंगिरिखौ नन्दा किशोर यादव होननानै मिथिनो हानाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।